Wah, aktor bayi nomor berapa? Sungguh, officer bayi wah. Oh, officer tangan. Oh, officer. Kita do. Oh, officer tangan deh. Koslah ya thondong isir. Gando. Hah? Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' लोगोफोर आं दायो बाहेनगाव मोनफैबाय आरो बेनिफ्राय जोङो उदालगुरि थांगोन। उदालगुरियाव एसे शपिं खालामनो नागिरदों फुजानि। बिब'नि फिसालाफोरखौ एसे ड्रेस बायना होनो नागिरदों आरो। ओमफ्राय नै आदै मादैमोनखौ लोगो मोनदों। दा माबा दखान होयो जाहैदों आरो ना। गामियाथ' बेनोखा मा गामि होनो ओरैनो? बाहेनगाव होनना बुङो। बाहेनगाव ना? 1 नं 2 नं दंदां माथो बाहेनगावआबो। जोंना खोला खाथिबारसो खिन्थु गोदोनि मानसिफ्रा बाहेनगाव होननानै बुङो खिन्थु सकखौसो बुङो आरो। ए सकनि नामाल' बाहेनगाव? सकनि नामाल' बाहेनगाव। ओरैनोथ' जोंना खोला खाथिबारि। मादैया आंखौ सिनायगोना सिनायाखै होनदों? मादैया सिनायगोना सिनायाखैमोन आंखौ? नोंबो न'आ जादों आरो बेखिनिखौनो नुनायालाय फिसालाया नायबाय थायो। ए मोजां दे गोजोननाय थाबाय। नायबाय थायो। जिबिकाया खुसेर बिदै लोंदों। आंबो लोंसै। खम जाबायदां ना एसे सेला दायो मानसिया गोजां बोथोर जाबायना। न'निनोखा नामा खुसेरा? बायना लाबोयो। दा लाबोनाया टंलानि। थसे हिसाब ना माबायदि सिस्टेम बायो? कुइन्टेल हिसाब। कुइन्टेल? कुइन्टेलाव 1500। खाथि खालानि बागानाथ' जोंनि जोब्बायना? औ जोबबाय। ओंखायनो माने गोदानबाबो लायनांगौ जाबाय। इनिनोखा नामा आदैया? र' बेखौ लोंजोबग्रोनोसै आं। मोजाङानो नोंसिना बिजनेसा। बा जिबिया फेगोनलै बारा लोंनाङा दे। दायो भि मार्ट मोनफैबाय उदालगुरि शपिं मल नायनो हागोन लोगोफोर। उदालगुरि शपिं मलाव फैबाय नायनोसै बेहाय मोजां दंना गैया बासिनानै लांखोन्दासो मोनगोनदां। दायो आब' मंगलदैनियाबो मोनफैबाय आरो ना आंनि बिब' असे। ओमफ्राय हरसिंगानिया फैबावनो गोनां दङ। नायनोसै मा लायो फुजानि थाखाय माने शपिं खालामनो नागिरदों। गेटनिफ्राय दायो हाबबाय आङो। नायनि र' फुजानि अफार दंना गैया। प्राइसफोरखौ लिरखाजोबनाय दङ गासिबो नै। बाय वान गेट फ्रि दंना गैयालै? $50 मादि जागोनलै बेलाय? सुबुंना कर्टआ बा माथो लंपेन्ट गैया माथो? बेखौनो लाथारगोन ना बेलेगखौ नायगोन? बारा मोजां नङाथ' इयो। हरसिंगाना मोनफैनो गोनां दंबावो। सुबुङा नै कर्टखौसो गाननो कर्टखौ। ओइ सुबुं बा अबेखौ लागोन नोंलाय? खिथाद' अबेखौ लायो? अबेदिखौ? बिदिखौसो? जिबियालाय? जिबिकायालाय माखौ लागोन? हा? बे भि मार्टनि आरो ना लोगोफोर। जों दा बेलेगाव नायबावगोन। नै जिबिकाना सुप्रियानि जिबिकानि गथ'फोरनि नै लांफैद' नैखौ नाङा हमलाय थिखोनो हागोन ना हाया नोङो?
लागोन इखो लागोन थावालै इयो थ' बेलेगखौ लागोन डिमार्टआव बारा फसायनाय मोनासै बिनिखायनो जोङो ओरैजाय नायनोसै आरोना बिशालाव गोदान बिशाल खुलिदों गारिखौ दायो पार्किंआव दोनबाय बिराद भिर आरोना फुजानि बयबो शपिं खालामनो फैदों उदालगुरियाव गोदान खुलिदों बिशाला नायनो हागोन नोंथांमोना बारा गोबाव जायाखै बेसेबां गोबाव जाखो बियो खुलिनाया 4 मास जाबायना अ डिसकाउन्टबो होदों फुजानि अफार दायो सिङाव थांसै आरोना बिशाल मेगा मार्केट दायो सिङाव थांसै नायनि र' बिशाल बेयाव बेग दोनो बेसेबां इसलाय फुरा बर्टिक फुजानि बयबो शपिं खालामनो फैदों आरोना नायद' सुबुं माथो बासिनो रोङालै हा सुबुं मा ड्रेस नायफैदों दे माजों फैदों माजों हा ट्रेनजों थांफिनगोन खैथायाव 5टा नायगासिनो दं दायो ओइलाय मोनफैबाय जोंना बोरो सुप्रियालाय सुप्रिया माखौ लागोन ओइ माखौ लागोन हा ओइ सिला जिबावबाय बासिथ' गोजौआव दायो 3rd फ्ल'राव फैलायबाय 3rd फ्ल'राव माने बिदिनो बायदिसिना संनाय खावनायनि बेयाव बेसाद मोनो आरो ओइथिं हारपिक माबा माबि मोनो नायद' बैसागोनि सल'था दुस्थ' साला साराय खोस्लि खोस्लिफ्रा नै खुरैफ्राबो खम दां खुरै नायनांगौ खुरैया मा प्राइस थाय नायद' माखौ लायो कर्टखौ लागोन उनावबो हा बिदिखौ लागोन अ बिदियानो मोजां दा कालारा लेथ्रा नांनायसो मोजांखौ लायोला बैलाय प्लास्टिकआव दं बा सुबुंखा मोजां नुमारदोंथ' ओरैलाय बोरो माबायालाय इनि माबाया ओरैजायसो बियो ओरै फानदोब्रा इखो ओरैजायसो इयो दे मोजां नुबाय दा बोरो लंपेन्टआ बोरो लंपेन्टआ माबो दे बा एक्टर बायदि नुमारबायथ' सुबुंखो अफिसार बायदि बा अबे अफिसाव थांगोन अबे अफिसाव खिथार'
अबे अफिसाव थांगोनलै नै सुबुङा गानबाय नुवाखै नोंहालाय मानो नायाखै जाबाय बिल खालामसै दायो नै कार्टन मोनसे जाबाय मिगिबो लाबाय मिगि ओमफ्राय मा लाखो देखायदो खिथाद' मिगिया मोनसे लाबा मोनसे फ्रि नोंसिनाबो दे गस्लाया दायो बिमादाव माखासे लाखांबाय बेनिफ्राय बाहेरायाव नायबावनोसै आरो ना माखासेखौ बिशालावबो नायदोंमोन बारा पसन्द जायाखै बिशाला गोदान खुलिदों नालाय 4 मान्थसो जाबायनो आनिनि दंबावो दायो बस्था लानो लाग्रोसै दायो जासिगोन र' हाँ Total अपना about 3,805 rupees. 3,805 दायो लाखांबाय बिमारनिफ्राय नायदो बिलखौ बेसेबां गोलाव जाखो बिला 3,000 बारबाय आरो ना ओमफ्राय बेलेगाव लाबावनोसै दायो नै दा आब'मोनहा दंफैजोबो उदालगुरि नायदो उदालगुरिखौ मा मोनखो सुबुङा दे खिथादो हा खिथाद' पक'रा जागोन ना खिथाफोरा मोजां मोजां जलदि खिथा मा जागोन हा जाद' चिकेन पक'रा दियक नोंसोरलाय हा नोंसोरसो होमबालाय बिसोरनोल' होदो चिकेन पक'राखौ आरो नोंसोर मा होनदों दलद जिराय न'आव मोनबाय बा चिकेन पक'रा मोनजाबाय माथो इसोरलाय बुरदार जाद' सुबुङालाय लागाव सुबुङाबो वा सुबुं दे जाद' दे सुदु सुबुं जाद' वा उनुआ इस लाजलायबो माखौबा बिथिं जोंनिया चावमिन जागासिनो भेजिटेबल बवा चावमिन जानाया होथारदों जिबिकायाबो नै सुप्रियाथ' आयौ मा जादोंलै बेलाय सुबुं ओरनावलाय देखायहरदो दे जानानै देखायहर ओरैजाय देखायहर दे हमनानै थिखोहर जा लागाव वाव चाइनिस बायदि जानांगौ दा अ खाथियाव ला खुगा खाथियाव लाखा सुबुं थांसै दा ओइनो बे मोनसे लाबाय दा नोंहा सोखाबाय थां दा सुबुं दा सुबुं मिगि लाबाय नोङो बायदि गोलावालाय गोलावखौ लागौमोन मोनसे ला संनानै जाहैदो दे आबौजों दे आबौना मा नाममोन आबौना खिथादो मोजां बुंनांगौ बेखौ भिडिअ'खौ खिथानांगौ बिमार्टआव लाखांबाय दायो गान्दा कमप्लेक्सआव मोननैसो लाबावनोसै आरो ड्रेस लाबावनांगौ दङ नै बेरायदों गान्दा कमप्लेक्स
मोनजोबा माखासे ड्रेसखौ बिमार्ट बिशालावथ' लायासै बिमार्टआव लाबाय जोङो बेनिफ्राय गान्दा कम्बिनेसनाव नायनोसै आरोना उथियामफोर इसोरो फुजानि बिराद भिर बयबो शपिं खालामनो फैदों ड्रेस नायनो र' ड्रेसखौ मोनाखै हा माने जोङो बिशाल बिमार्टआव नायबाय कर्टल' मोनबाय आरोना कर्टखौल' मोजां मोनबाय सुबुंनिखौ ओमफ्राय जिबिकानि सुप्रियानि हाथाय बायबाय बुरिबाय नै सुप्रिया नैबेहाय लाबाय आरो बिसिनिखौ माबानिबो लाबाय फ्रिदमनिबो लाबाय हिरामनिनिबो लाबाय उनुनिया इलाय गस्लाबो लंपेन्टआ बेना शपिं मलाव लाखाबाय उनुना थ' लोगोफोर माने बिमार्टआवबो नायदोंमोन जोङो बेनिफ्राय बिशालावबो नायबाय बिशाला बिराद मानसि आरोना ओरैबायदि भिर ओमफ्राय बिशालाव बारा मोजां माल मोनासै जोङो बेनिफ्राय बिमार्टनिफ्राय लाबाय माखासे कर्ट लाबाय सुबुंनो ओमफ्राय उनुआ जोंना लंपेन्ट लाबाय ओमफ्राय बेहाय गस्ला सार्ट लाफैबाय आरो जोङो स्टेसन र'डआव फ्रिदमनोबो लाबाय हिरामनिनोबो लाबाय दुर्गा फुजानि ओमफ्राय थाम्फैनो लाथ'वासै आरो ओमफ्राय उनाव एसे लागोन बिसोरनो बैसागुआवसो जोंना बैसागुआवसो नालाय ओमफ्राय दा बिसोर गथ'फ्रा मेला नायगोन नालाय ओंखायनो लाबाय आरोना जाजोब्बाय लाबाय लाय सुफ्रिना माबायदि देखायदो निगिबो मोनबाय लंपेन्ट मोनबाय गस्ला मोनबाय बेखौ सुबुं मोना मोनसे लांबाय नों बाय मोनसे लांसै जोंहा जानो मबाइल डाउन खालामैया गोबाव जाथारबायमोन दायो उफाय गैया मबाइल डाउन खालामनांसिगोनलाय लोगोफोर फुरा गरम जाबाय थायो गारिया बिराद साखावनाय जायो नालाय साखावनाय माने बिराद गोजान गोजान सालायनाय जायो बेनिखायनो मबाइलखौ डाउन खालामनांसिगोन आरोना मबाइल सोलायनांसिगोन बाजाज डिलारनि बियो बाजाज डिलार उदालगुरि आं दा बेवहाय दंफैयो आरोना नैबिथिंजाय सब चेन्ज जाजोब्बाय उदालगुरिया माने लामाखौबो फर लाइन बायदि बानायजोब्बाय नालाय बाजाज डिलार आरोना बियो बैयाव बाजाज डिलारा गारि फानग्राया ओमफ्राय बेयो सार्भिस सेन्टार नायनो हागोन उदालगुरिनि सार्भिस सेन्टार आरोना बाजाज दायो बानायबाय माखौबा सोलायजोबनो गोनां जाबाय बाजाजनिखौनो सोबाय आरोना मबाइलखौ 10,000 सालायनो हायो 10,000 सालायबाबो जेबो जाया आरोना मबाइला 10,000 माने किल'मिटार सालायनो हायो आरो 10,000 किल'मिटार सालायबाबो थाब गाज्रि जाया आरो बांद्राय साखावला सुखावला खालामबालाय थाब सोलायनांगोन न बेसे राब इउज কৰি থাকিলে সোনকালে চেঞ্জ কৰিব লাগিব মোবাইলটো এনেতো নৰ্মেল 10,000 লগে চলা পাৰে আৰু 10,000 কিলোমিটাৰ ন কিমান বছৰ হ'ল পাৰ্টনাৰ ইয়াৰ কাম কৰাটো 10 বছৰ বেছি হৈ গ'ল না আপুনি 10 বছৰ হোৱা নাই 5-6 বছৰমানটো হৈছে मबाइल फिल्टारखौबो सोलायनांबाय आरोना लोगोफोर माने मबाइला थाब गाज्रि जायो नालाय बेनिखायनो सोलायनांबाय बेखौ सोलायखानांगौनो मबाइल डाउन खालामबाथाय मबाइला नैबेनो बाजाजखौनो सोनांगौ बेलेग सोबा माने इन्जिनफ्रा बारा जोरा नालाय नै मामाया उन्दुदों नै सेन्देल दखानिया नोंखौ नुखासिगोनथ' मोजां देखाय मोजां नै सेन्देल दखानिया आब'मोननि सेन्देल दखानाव दंफैयो जों दा रौथायाव लोगोफोर आं दा माने आब'नि दखानाव दंफैयो आरो रौथायाव जोङो शपिं मलाव शपिं खालामनानै फैखांबाय बिमार्टआव बेनिफ्राय बाजार इन्डियावबो हाबबाय उदालगुरियाव ओमफ्राय आब'आ माने सेन्देल नायनो होननायखाय बे हाबदों आरो जोंहा आमाइनि फिसाजो आरोना बे आब'सिनि दखान ओमफ्राय आङो नोंथांमोननो देखायनोसै नैबे मामाय ओरै फैदोब्रा दे नोंसिनि दखानाव मा मोनो खिथादो दे खिथादो सेन्देलजों मा मोनो हा दे मा मोनो खिथादो सेन्देल ओमफ्राय बाबानावसो सोंनांगोन बाबानाव थ' बाबाखौ खिथादो थ' बाबा नै मा मोनो होननानै गुमै आरो बियो
ओमफ्राय नैबे बिनानाव आंनि गुमैनि बिबोनां आब'आ गैया उदालगुरियावसो दंहैयो दे खिथादो मामाय दे खिथादो मा मा सेन्देल मोनो जुथा मोनो गथ'फोरनि जुदा मोनो दे सेन्देलबो मोनो आं खिथादो बायना लाबाय दे गथ'फोरनिया बोरो खिथादो स्टेट बेंकनि सिदा सिदा आरो बिसिना दखाना सोरबाफोर लांफैबानो जाबाय नैबेहाय सेन्देल बायनोबा ए बिथिं मोनो ने ओमफ्राय नों मा क्लास जाखो क्लास 1 यस ओमफ्राय अबेहाय फरायो सिक्रेट आंना मोजां खिथादोब्रा स्कुलखौ सिक्रेट हार्ट स्कुल ओमफ्राय दिनै आंना एग्जाम जोब्बाय यस ए ओमफ्राय नामखौ खिथादो दे नोंनि नामा श्री दनबित सरगियारि हा श्री दनबित सरगियारि नै मामाया माबा माबि जायोनो दे बर'सना आब' दे बबेथिं हा माखौ नांगौ दे मोनसे लादो है बेयो गोखैसोदां गाइखेरनि गोथाव जानाय नङा नैबेयो 40 थाखालाय 40 थाखा बे चक्लेट बेखौनो लानोसै आयौ बेखौ गुसुखौ जाबा माबायो गगा मोनो आं बेखौ जाथ'ला आं बेलेग सानसै माखौ आमुलखौसो जागोन बे जाग्रा नङाना लोंग्रासो लादो होमबा बेखौनो लादो आङो सिंसि बायो सानसै हा आं सिङाव माबा माबि मोनगोन आरो गुमैनिफ्राय सेन्देल लांसै आं नै थांथारा गुमैया जोंनाव आलासि जानोबो थांगोन दखानि नालाय दखानाव बेस्थ' थाबाय थानाङो आरो दाथ' फुजानि मानसियानो मानसिना ओइ मामायथ' जोंनाव थांसै थांगोन जोंनाव दायो एग्जाम जोब्बाय दा हा चक्लेटखौ बारा जानासो हिनलाय हाथाया नै आब'आ बेनो आरो जोंना उदालगुरि थांनानै दासो मोनफैदों इनाबो इउटुब चेनेल दङ मामोनलाय नोंना नामा आरएमबि बड' डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आङो लोगोफोर एसे नायबानो जाबाय दे साबसक्राइब खालामनो होदो दे खिथादो मा चेनेल नोंना दनबित सरगियारि दा हा DS बिथिं नायनानै बुंब्रा बिथिं नायनानै बुं ओमफ्राय मामानिया चेनेला दे बुंदो आरएमबि बड' दे Mama, mana mari mabang hari juga. Awal dulu ni. ओमफ्राय मा बुंनांगौ दे Mana yang awal dulu kok? मा जायो Ini lah like or subscribe share खालामना दोननि dia. ओइलाय होनबाय दा नों बुंदो दे नों बुंदो आरो आंनि भिउवार्सफोर फैबा नोंनियाव सेन्देल दखानाव फैबा खम हरगोन ना हरा डिसकाउन्ट होगोन ना होआ बाबानाव सोंदोब्रा बाबानाव आंनि भिउवार्सफोर फैबा ओइनि बाबाया दै स्लोंहैबाय दे डिसकाउन्ट होगोन ना होआ डिसकाउन्ट होगोन 10% डिसकाउन्ट 10%. दे दलर थादोब्रा सा लोंदो दे सा लोंदो जों दायो सेन्देल लाबाय आब'निफ्राय गुमैनिफ्राय लानानै थांसै जोङो थांसै थाद'दो माला थांगोन नोंहालाय बिबाजैखौ नायनो थांसै आब' मा खबर नोंहालाय मोजां शपिं खालामना फैबाय मालाय फुजानि आरो ना बाजार गरम बाजार ओइ हामा नोंखौ नुखागोन नङाबा
नै हिरामुनिया लांफाजायाखै आंजों उदालगुरियाव थांदों जोंहा दे गाननायदो आंखौ गानग्रोनांगौ नों गस्लाल'सो दा बेलाय नै साफाखौनो नुवासै बे दादानिसो लंपेन्ट गस्ला दे गाननायदो हामगोन ना हामालै हामगोनदां ना हामहैयो शपिंआव थांदों बिसोरो बेखौ शपिं मलाव बायासै शपिं मलाव मोजाङानो गैया मोजां मोननाय बिशालाव माबायावसो बायबाय बिशालावथ' खामानि गैया गैया बिशालाव मालाय बेखौ माबायाव बायनायसो स्टेसन र'डआव जि दाम दामखा फुजानि दोनथिंबो बायो नामा सानावसो मोजां मोनथारो दे गानद' स्पाइडारमेन बायदिसो नुबाय नैबे माबानि फ्रिदमनि हा शपिंआव थायोमोन दा जिनिसफ्रा गैया गथ'फोरनिया मोजां गैया माबा कटखौल' मोजां मोनबाय माबानि सुबुंनि कटआबो जि दाम बिसोर फैयो उदालगुरि वाह मोजां नुथारबाय दा बै खननांगौसो दां औ बै सिंनिखौ खुबासो मोजां नुगोन ओरैनो हरदो दे बा समाय मारदोंथ' सोर गिदिंलाय दे गिदिंलाय बिरगोना बिरा दे गिदिं बा बिरमारबायथ'